लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ मा जागोन माने जोङो दिकाजुलियावहाय आलासि जानो थांनो नागिरदों आलासि माने आलासिथ' नङा हाबा जानो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांलायनोसै ओमफ्राय आं दिनै बेबायदि देलायबाय खानायखौबो खाथुमबाय ओमफ्राय जों सोर सोर थांगोन आं बेखौबो खोन्थाखानोसै जोङो जाहा मुथु आं थांगोन ओमफ्रायो मुथुनि सासे लोगो जों साथाम थांगोन आरोना ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो नायलांबाय थादो अब्लालाय आं भिडिअखौ जागायलांसै सान्दुंजों बोरैबा नुसोदो दसे गुफुर दसे गोसोम नै दायो जोङो थांगासिनो दिकाजुलियाथ' हाय नुलानो माथो दिकाजुलियाथ' एसे गोजान मानिसा खै किल'मिटारसो जागोनथाय 30 किल'मिटारसो गोजान जागोन आरोना 30 किल'मिटारसो सान्दुंजोंनो पिकचारखौनो बोरैबा नुसोयो लामाखौबो एसे देखायलांसै ओमफ्राय हाबायाव सहैगौ मानि एसे माखौबा रायलायथिबाय थालांसै आरोना गोजान मानिबो नालाय आंथ' जा ओंखामसो उखैखाबाय लोगोफोर खाम नङा ओंखाम जा ओंखामसो उखैखाबाय आङो हाबायाव माला मोनहैगोनथाय मोनहैबाथाय जल्दि जाग्रोखानांगोन आरोना ना लोगो ओमफ्राय नै जोङो लोगोखौ नेगासिनो मुथुनि लोगोखौ बेसे गोबाव जागोनथाय आं खामखौ हेलौ बहा हाय दे हाय होनदो खनसे हाय बे माबासो रियेलमिसो मिथिगोन ना सामसुं मबाइल लानायनिफ्राय आंनि फट'खौ मोनसेबो आपल'ड होनो हायाखै आं लाजिनानै फट'खौ हगारला होमबा मबाइला मोजां नंथाराना भिभ'आव 2018-19 बेसेबां हगारबाय दा गैयामोन एसेबो हगारनो हाला खेबबाबो मोजां नायनो सुखा बोरैबा नुखायो आंनि नकियाजों हगारबा मालायनि आंनि मबाइलजों साफायथ' ओमफ्राय हगारनो नै लोगोफोर नायलाय मबाइलाव जाबायदि ओरैबायदि साफा गुफुर नुखायो खिन्थु मोगथाङाव नायबादि आरो आयनायाव नायनि बारा गुफुर नङा माथो न' गुफुरलाय एसे गुफुर अब्लाबो एसेबां गुफुर नङा आरोना ना माथो ना बांद्राय नुयो लोगोफोर बांद्राय नुयो मबाइलखौ नायनानै बारा फोथायजाया नै जोङो दायो थांगासिनो एकदम थांगासिनो मोनहैथ'थाराखै थांगासिनो आरोना हाबा जानो थांगासिनो माखौबा बुंगोन नामालै मुथुनि लोगो मुथुआ देलाय डायलग होलाय माहाय माखौबा जों दायो हाबायाव खाथियाव लांना होनि आं दे मा मोनजागोन बेखौबो सानदों ओमफ्राय जायगायालाय बारा गैला एसे फिलाप खालामना फैखाबाय आङो बारा जानो हानाय नंला दा मा होयो नायनोसै नों मा जागोन मुथु हाबायाव मा जानोसै दैयाव थांनांगोन जोंथ' हाबायाव मा जागोन रायलायखाबाय खिन्थु हाबायावसो बेफोरसो दंना गैयाथाय थाखायो हाबायावलाय ना बेदराथ' थाखायो बोरमा दङ बोरमा मानै बोरमाबो दंना बोरमा दङ गेलाबिलथ' बारबोबाय जोङो अरां मोनसिगोन दाना एसे गोजान दंबावो अरां मोननो धाबा गोदान नै धाबा गोदान धाबा मा नामथाय धाबाया राजभोग राजानि आदार राजा जाग्रा राजाफोराल'सो मोनजागोलै होमबा बेयाव नैबे स्राबा हाबा दंदांलै दा जालांनांगोन नै जों दायो अरां मोनबाय अराङा साइज जाथारबायलै न' गोदो बेबायदि एसां साइज नङामोन साइज जाबाय अराङा दाख्लैसो हाबा जायाखैमोन ओमफ्राय जों अरां माबा जासासिम एबार जासिगोन अरां टाउनखौ एसे नायनानै लादो लोगोफोर जों नै बिथिं माजबाद थांग्रा लामा 30 बोसोरानो जाफासिगोन बे खमावबो 29 अरां बारबोबाय आरो साननैसोल'सै ना 7 दिनल'सै मेगन 'ग्राबा मोजां लिंनायावल' खारलांगाब्रा
बुस्थुआनो लिंबाबो नों फाइनान्सनि इम्पर्टेन्स जायोना सिराजुलि बार नै जों दायो सिराजुलि मोनबाय दिकाजुलि टाउन मोनथारसिगोन आरो ससे थांबावबानो मोनसिगोन ओमफ्राय हाबायाबो टाउनावनो आरोना खिन्थु आं फैफेराखै माखिनियावथाय कनका रिजर्टआ बे एरियायावनो कनका रिजर्टआ कनका भिलेज रिजर्टआ बेनिफ्राय साहा ओइथिं ओइ लामा दा गोजान थांनांगौ फट' इदि बुङो दा मारगुलि दिकियाजुलि बिना पैसा उदालगुरि होनना बुङो एसपा ना आं मिथियालै बेखौ खोनाफेराखै नैबे लामाजों ओरै याद करेगा नै जों हाबासालियावहाय मोनहैथार हाबासालि ना हाबाथिलिलै हाबाथिलि न' हाबाथिलि नै जोङो हाबाथिलियावहाय मोनहैथारसिगोन ओमफ्राय माने आङो मोनसे भिडिअ आपल'ड होदों आरोना नै जाहा मुथुनि मबाइलजों माने मुथुनि मबाइलजोंसो भिडिअखौ आपल'ड होखायो नालाय जाबाय हो जाबाय हरदों दे गिम्बलाबो गिलिर मानलै ओमफ्राय नेबावदो लोगोफोर दसे नेबावदो हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ नायनो थाखाय दसे नेबावदो मोनहैथारसिगोन जोङो मा रायलायगोन जाबाय आं बिदिल' रायलायबाय थायो नामा मानसिया गोदावस्राव न' लोगोफोर बिदिल' रायलायबाय थाबालाय मा नायनो इन्टारेस्ट जानोसि भिडिअखौलाय बाहाय माखौबा रायलायनो नांगौ न' ओइ दिकाजुलिखौ देखायब्रा हा दिकाजुलि मोनथारसिगोन देखायलायनोसै आङो दिकाजुलि टाउनखौ हाबसिगोनलाय मालाय दान्दा होजोबनाय नै सिंग्रियाव थांग्रा लामाया बिथिंजायनो सिंग्रि मन्दिर बिराद सिंग्रि मन्दिर जायो नामा सोरबा शिव मन्दिरसोलाय शिब मन्दिर बिराद मोजां दङ आरोना शिब मन्दिर माबाबो जायो मा होनगोन शिब फुजा जायो आरोना बिराद गिदिर जाखायो ओमफ्राय नै दिकाजुलि टाउन मोनसिगोन होननानै थखायबाय थाथारदोलै आङो मोनहैथारा दाबो बेनोमोन नामा दिकाजुलि टाउना नङा न' बियो बे नङाथ' हो मानो होनबा बिदि लांदां नुदो आवगायाव दङब्रा हाबजेननोसैलाय ओइनिफ्रायसोना बेफोरबोब्रा टाउनालाय नै जों दिकाजुलि टाउन हाबबाय लामाया फिसाथारलाय दिकाजुलि टाउननिया नायलाय लामाया जा गुसेबखा न' नायलाय मुथु गुसेब न' लामाया गुवार जाबावनांगौमोन टाउनालाय मोजाङानो खिन्थु लामाखौ आं इसेबां फसायाखै आरोना गुवार जानांगौ टाउननि मथेब्ला बे दिकाजुलि टाउनाव ना मोनसे बिराद मोजां शपिं हल दङ आरोना बेखौ आङो देखायलांनो नागिरदों हरो बेनोमोन नामा बे नङामोनलै ओइ नै बै नुहुरनायानो आस्कारान बिराद मोजां ड्रेस मोनो बेयावहाय ओमफ्रायो दामबो आरोना बहुद ओइने आस्कारान नै बे आस्कारानावहाय शपिं हल बिराद मोजां ड्रेस मोनो आरोना लोगोफोर नायनानै ला बहा दोननो गारिया बैयावनो नामा हाबाया दे इयाव दोनसै आं इयाव दोननोसै जागोन दे बेयाव लांला हाबाया नै बिथिंजाय ओमफ्राय जोङो गारिखौ बैयावहाय दोनना लानोसै मास गारि दङ जों दायो हाबाथिलियाव मोनफैबाय ओमफ्राय हाबायाव थांसै आरोना ओमफ्राय नोंसोरबो नायदो एसे हिन्जाव गोदानखौबो नायदो हौवा गोदानखौबो नायदो एसे देखायनोसै ओमफ्राय आङो हाबायाव मा जायो बेखौबो नायदो आंलाय मा जानो आं बेदरखौनो जाखागोन नङा मोनथ' अमा बेदर जागोन आङो अमा बेदरनि अनगा आरो मा मोनजागोनथाय लकेल दाउ मोनोबा लकेल दाउबो जागोन उनाव भिडिअ नुबाला आयौ मा जानो बुंदो होननानै ओंख्लायदो इदि ओमफ्राय बेखौ लांफायदो खर'सो साबाय आंखौ लोगोफोर गोजान मानि नालाय लामाया आं बारा गोजान गारि गाखोनो हाया ओमफ्राय खर'सो सानो मोनबाय इदि फैलाय मुथु इदि ओरै फैनानै बेखौ लांफाय जाहा मुथा लासिगोन भिडिअखौ आं लाला मा ओंख्लायनोसै गारिनिफ्राय नै बेखौ लादो नै थांगासिनो हाबायावहाय देनु जानोबा माहाय हरो सासेया मानसि हाद्रिबो थांदो सानद्रा जा गोसाखा
मा नामलाय माहि ओइ माहि हाय हाय दे हाय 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 होन हाय ओरै खाम ओरै Tukar kelapa. Maksudnya apa? Karena poinnya apa? Ada seberang randa punya itu tukar benda bagainya. नै बेदरा मोनफैथ'वाखै दे लोगोफोर बेदर जागोन जागायबाय आरो ना जानायखौ अमा बेदर बोरमा बेदर ना Ya. नै लोगोफोरजों हाबा जाहैनाया जानानै फैबाय ओमफ्राय मोनाबोबाय आरो ना ओमफ्राय भिडिअ खालामजाला भिडिअखौ आङो बे लामायावनो फोजोबनोसै जेखि जाया जोंखौ न'आव मोनहैबाय होननानै सानना लादो आरो ना लोगोफोर Benar aku juga naik tangannya. Situ. Hampir. Baik, ini light reflect jam berapa?